खुलुमबाय। दिनै 30 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनांदिनि गिबियावनो दङ मेष राशि। फालांगिनि बागै बांद्राय उसुखुथु जानायनिफ्राय गोजानाव था। खामानियाव दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था आरो ओंखारलांनो गोख्रै दाखालाम। नखर आरो गथ'फोरनि जिंगाया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगोन आरो नोंथाङा जिंगायाव थागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। वृष राशि। दिनै जेबो खामानि जागायाब्ला साबसिन। नोंथाङा मावख'आव खामानियाव गोसो होनो हानाय नङा। मुलाम्फानि थाखाय थासारिया फ्राय नङा। नोंथाङा नखरनि सोरबा सोद्रोमा एबा नोंथांनि बिसिजों थगायजानो हागौ। दिनैनि साना मोनसे गाज्रि सान, बेनिखायनो दावबायनायनिफ्राय गोजानाव था। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। आथिखालाव थागिबिफोरा गाव गावनि सर्सफोराव खामानि मावगोन। दिनै जों न'खौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे नखरनि गोनांथिफोरखौ जोथोन लागोन। थागिबिया सानस्लाबै जाफुंसारनाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कर्क राशि। फालांगि एबा जायखिजाया जायगायाव नाङै खरसाफोरखौ एंगार। साख्रियाव खम रायज्लायनाय आरो बांसिन खामानि मावनाया साबसिन जागोन। बिसिजों नांलाय खमलाय जागोन। गावनि बिबुंथिखौ सामलायबाय था, नङाब्ला बाथ्राया बांनो हागौ। कर्क राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। सिंह राशि। फालांगियारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया बांगोन। साख्रिजों सोमोन्दो लाखिनानै नाजानाया सोलिबाय थागोन। नखरारि जिउआव खुसिया सोमजिगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कन्या राशि। धोन सम्फथिफोरा बांनायजों आयआ बांगोन। दिनै जायफोरा साख्रि नागिरगासिनो दं बिसोरो खामानि मोनगोन। जों खुसिखौ गथ'फोर, लोगोफोर आरो बिमा बिफाफोरजों रानज्लायगोन। रांखौ हरखाबै बाहायनाय जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। तुला राशि। सासे लोगोनि थाखाय थागिबिया फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। दिनै फिसाफोरनि मोनफुंनाया न'आव मोनसे मोजां गोग्गाथाव आबहावा सोरजिगोन। नोंथाङा बबेनिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। गोदान फालांगिनि थाखाय बे साना जोबोद मोजां। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय आरो फरायनायाव जाफुंसारनाय मोनगोन। जों नखर एबा नखरनि खामानिफोरखौ जयै सामलायगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि थाखाय बे साना जोबोद मोजां। साख्रिनि सायाव फोथायनाय थागोन आरो दिनै नोंथाङा रावनिबो खोथाखौ खोनासंनाय नङा। जों नखरजों गोजोननाय बुब्लिफोर बारहोगोन आरो बायजोआव थांगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मकर राशि। फालांगियाव गोग्लैनाया थागिबिनि थुलुंगाखांनायखौ खम खालामनो थाखाय थोजासे। गोदान साख्रिनि थाखाय समा मोजां नङा। नखरनि सोद्रोमाफोरा सुबुंनि बागै जिंगासिगोन आरो थार बोसोनखौ होगोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिउ राहायाव थाथाया मोजां थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि आरो फरायनायाव जाफुंसार जानो हागोन आरो नोंथाङा गुबुन हादोराव थांनो खाबु मोनगोन। नखरजों नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला सोमोन्दोआ गाज्रि जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। मीन राशि। जुदि नोंथाङा दिनै मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदोंब्ला सांग्रां जा। साख्रि थाग्राया खामानिनि जायगायाव हेफाजाब मोनगोन। नखर एबा जिउ लोगोरिजों सरासनस्रा था, नङाब्ला बाथ्राया दान्थेलायनायनि जाथावना दं। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।